जोरहाट लादैगुराव थानाय सेन्ट्रेल रेशम बोर्डनि जे मुगा आरो इन्दि एम्फौनि जायफ्रा फिसियो बिथांमोननि मोनसे फोरोंथाय मैयानिफ्राय जयन्तीपुर रंजाली नगराव जादोंमोन आरो बाहाय जोंनि बे ओनसोलनि गाहायै इन्दि एम्फौ फिसिग्रा गोबांथार बिथांमोना बेयाव बे फोरोंथायाव बाहागो लादोंमोन आरो बिनि उनाव दिनै बिथांमोननि दैदेननायावनो आरो जोंनि मददजों उरियाम खाननि बे गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै बिथांमोना मोनसे रेशम कृषि मेला होननानै बिथांमोना खुंदों आरो बे रेशम कृषि मेलायाव गोबांथार बे ओनसोलनि एम्फौ फिसिनायजों लोब्बा गोनां बिथांमोना बाहागो लादों बाहाय बिथांमोना एग्जिबिशनबो दिन्थिदों आरो गाहायै दिनैनि बे हाबाफारियाव सेन्ट्रेल रेशम बोर्डनि जोरहाट लादैगुराव थानाय डाइरेक्टर बिथां कार्तिक नेवक आरो गोलाघाट रेशम अफिसनि माने एसिस्टेन्ट डाइरेक्टर आरो जोरहाट रेशम बोर्डनि एसिस्टेन्ट डाइरेक्टर बिथांमोनाबो नुजाफैदोंमोन लोगोसे जोंनि सुरभटारनि सासे एसिस्टेन्ट कमिशनार बिथां प्रियमज्योति फुकनाबो बाहागो लादों आरो बेनि गेजेरजों जोंनि मानसिफ्रा दोरोङारि भाबै जायखिनि माने एम्फौनि आबाद मावबोदों आरो बिनिख्रुइबो बांसिन दिनै माबा मोनसे रोंनायाव बिथांमोना थुलुंगा मोन्दों होननानै आं मिजिंथियो बेनि लोगोसे बेथ' सेन्ट्रेलनि रेशम बोर्डआ बाहाय सेरिकालचारनि मोनसे फोरोंथाय मिरु बा रिसार्च खालामनाय गबेषणा खालामनायनि मोनसे सेन्टार खुलिगोन होननानै बिथांमोना जोंनो फोरमायदों आं मिजिंथिगोन जे जोंनि मानसिफ्रा जानायनि थाखायल' आबाद मावोमोन नाथाय नैबेखौबो बुंना लानांगोन डिमापुरा खाथियाव थानाय हिसाबै जोंहा डिमापुराव बाजार दं आरो नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि रायजो राजाफ्रा एम्फौ फिसिनायाव थुलुंगा मोनबावगोन आरो एम्फौ फिसिनानै एम्फौल' नङा बिनि फिथोब आरो बिनि फिथोबनिफ्राय खुन्दुं दिहुननायनिफ्राय बिनि जि दानाया अकल इन्दि जि जोमग्रा जिल' नङा बायदि बायदि गाननाय जोमनायनि जिफोरखौबो दानो हागोन बानायनो हागोन माखासे बाथ्राफोरखौ बिथांमोना थुलुंगा मोनगोन आरो उननि समाव जोङो जयैनो बे ओनसोलनि एम्फौ फिसिनाय आबादजों लोब्बा थानाय बिथांमोनखौ लानानै मोनसे रोजासेनिबो बारा एम्फौ मोनसे जायगायावनो ज' फिसिनायनि हाबाफारि लानो थाखाय जोङो साननाय जादों आं दिनै बे हाबाफारिया जाफुंनायनि थाखाय गावखौनो बे ओनसोलनि सासे सुबुं हिसाबै गोजोननाय मोनदों। उरियाम घाटत केन्द्रीय मुगा एरी गवेषणा और प्रशिक्षण प्रतिष्ठान केन्द्रीय रेशम बोर्डर एक बन्य रेशम कृषि मेला अनुष्ठान आमी सम्पन्न करिছোঁ। এই অনুষ্ঠানত বিশেষকৈ ৰেশম শিল্পৰ লগত জড়িত যিসকল খেতিয়ক মুগা পালক এৰী পালক আমি তেওঁলোকক আমাৰ অনুষ্ঠানৰ বিষয়ে অৱগত কৰাব খুজিছোঁ এৱাৰনেছ আনিব খুজিছোঁ যাতে এই অঞ্চলটোত আমি কেনেকৈ এৰী আৰু মুগাৰ উৎপাদন বঢ়াব পাৰোঁ। তাৰ কাৰণে আমাৰ এই মেলাখনৰ এটাই উদ্দেশ্য আমি কেনেকৈ আমাৰ এই অঞ্চলটোত থকা জাতীয় জনজাতীয় যিখিনি মানুহ তেওঁলোকক আমি একেলগ কৰি এই অঞ্চলটোৰ পৰা যাতে এটা অৱদান যায় যিটো আমাৰ কেন্দ্ৰীয় ৰেশম बोर्डৰ অহা 2030 চনৰ ভিতৰত প্ৰায় 12,000 মেট্ৰিক টন এৰী পাটপলুৰ সূতা উৎপাদন কৰিব লাগিব তাত যাতে তেওঁলোকে এটা ভাল অৱদান দিব পাৰে তাৰ কাৰণে আমি ভৱিষ্যতৰ কাৰ্যপন্থা ল'বলৈ বুলি আমি এই সকল ৰাইজ যিসকলে ইতিমধ্যে তেওঁলোকে এৰী পলু কেনেকৈ পুহিব লাগে জনা হৈছে গতিকে আমি এই অনুষ্ঠানটোতে আমি এটাই জাগৰণ আনিব খুজিছোঁ যাতে নতুনকৈ আৰু বৈজ্ঞানিক পদ্ধতিত এৰী পলু মুগা পলু আৰু দৰকাৰ হ'লে